Bodo latest update बयखौबो बरायबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमोद खाख्लारि गिबि निउज आपडेट दङ आसाम पुलिसा गुवाहाटी नोगोराव देहा फालांगि खालामग्रा साथाम सुबुंखौ हमदों गुवाहाटी नोगोरनि गंसे हटेलाव देहा फालांगि खालामबोनायनि दायाव आसाम पुलिसा साथाम सुबुंखौ हमनो हादों पुलिसा देहा फालांगि खालामग्रा साथाम सुबुंखौ गुवाहाटी नोगोराव थानाय पान बाजारनि मिनार्फा हटेलनि मेनेजार नयनमती पाटवारी सन्दीप कुमार आरो बिनि अनजालि बिसि दिया शर्मा होनना सिनायथि होदों मिथिनो मोननाय बादिब्ला सन्दीप कुमारा देहा फालांगि खालामनायनि गाहाय सुबुं मख'नो गोनांदि ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां सिख्लाफोर आरो आइजोफोरखौ लानानै अनलाइननि गेजेरजों बे फालांगिखौ खालामबोदोंमोन नैथियाव दङ आसामनि मुंदांखा फावखुंगुर बेन्जामिन दैमारिया 12थि इन्डियान फिल्म फेस्टिभेल अफ मेलबर्न 2021 आव सायख'जायो बेन्जामिन दैमारिया आसामनि सावथुन जनाखि बर'आव गोख्रों फाव खालामनायनि थाखाय साबसिन फावखुंगुरनि थाखोआव सायख'जायो मख'नो गोनांदि बेन्जामिन दैमारिया भारतनि गिबि गे एबा थामथि आथोन फावखुंगुर जाय इन्डियान फिल्म फेस्टिभेल अफ मेलबर्नआव सायख'जायो मख'नो गोनांदि बेन्जामिन दैमारिया बिनि सिगां सावथुन जनाखि बर'नि थाखाय 2020 मायथाइयाव एशियान क्वेर फिल्म फेस्टिभेलाव जुरिनि स्पेशियेल बान्था आरो साबसिन फावखुंगुर बान्था देरहाखांबाय 12थि इन्डियान फिल्म फेस्टिभेल अफ मेलबर्न 2021 आ सोलिफु दाननि 15 निफ्राय 30 खालारसिम डिजिटेलि खुंनाय जागोन थामथियाव दङ एनएलएफआ फिन मानो हाग्रायाव थांफिनदोंमोन बिनि गुबै थांखि एबा जाहोना मामोन जायखौ नोंथाङा फिन लाना फैफिनदों होनना खौरांगिरिनि सोंथियाव मैया मिडिएटर पृथ्वीराज नारायण देब मेट्सआ बुङो दि बिटिआर गोजोन गोरोबथानि उनावबो बारग' एनडिएफनि दैदेनगिरि आरो सोद्रोमाफोरखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनानै होआखै बिनिखायनो एनएलएफनि दैदेनगिरि सोद्रोमाफोरा फिन हाथियार दैनानै हाग्रा फारसे ओंखारलांदोंमोन होननानै पृथ्वीराज नारायण देब मेट्सआ फोरमायदों मख'नो गोनांदि मैया क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय पर्बतजरा महकुमानि सिंगिमारियाव गुदु हाग्रायाव थाबोनाय 2 एनएलएफनि केडार आरो दैदेनगिरिफोरा फैफिननायखौ बरायनाय हाबाफारियाव एनएलएफनि दैदेनगिरि बि बक' बिथाङा बाहागो लानानै खौरांगिरिनि सिगाङाव बुङो दि सरकारा मोजां इसारा होदों थाबैनो एनएलएफनि दाबिफोरा मावफुंजानायनि लामायाव होनना रोखा बुंथियो ब्रैथियाव दङ बिटिआरनि गाहाय प्रमोद बर'आ मैया सानसेनि हाबाफारि लानानै उदालगुरि जिल्ला दावबायहैदों खौरांगिरिनि माखासे सोंलुनि फिननाय होनानै बिथां प्रमोद बर'आ बुङो दि गबिन्द बसुमतारिया आसाम रायजोनि केबिनेटआव मन्त्रि मासिखौ मोनथारगोन बेयाव जेबो गोनो गोथो गैया बिथां गबिन्द बसुमतारिया सासे हारिनि थाखाय बावसोमनाय सोलो गोरों दैदेनगिरि आरो गोख्रों मेलेमजिबि होनना फोरमायो एनडिएफनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय बख'नो थाखाय बिटिआरनि गाहाय प्रमोद बर'आ जेबो खामानि मावाखै होनना अनजालि दैमारि बिथाङा अजद दैखांनाय सोंथिनि फिननायाव बिथां प्रमोद बर'आ बुङो दि आं प्रमोद बर'आ बिथां रन्जन दैमारिनि थाखाय खामानि मावदों ना मावाखै बेखौ देखायनो थाखाय जेरावबो सीसी केमेरा दोननाय जायाखै खामानि मावदों ना मावाखै बेखौ गोजौनि इसोरासो मिथिगौ बिथांखौ जेलनिफ्राय बख'नो थाखाय आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो भारतनि नखर मन्त्रि अमित शाहजों माबायदि थाबैनो जेलनिफ्राय उदां खालामनो हायो बिनि सायाव सावरायबाय थानाय जादों आरो थाबैनो गगोन होनना बुंथिबावो बिथाङा दिनैनि रादाबा एसेनोसै नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम गोजोन्थों।